फैगौ बिटिसि बिसायख'थियाव एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनआ इउपिपिएल दोलोखौ मदद होगोन लक्ष्मण नार्जारि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरियाव क'क्राझार जिल्ला एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव बारग' एनडिपिनि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे लोगो हमनानै सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव मिरु एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि बि बोलोगोरा बि रुगुं, क'क्राझार जिल्ला एक्स एनडिपि एस'सिएशननि फाइनान्स सेक्रेटारि एबा गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लक्ष्मण नार्जारि, क'क्राझार जिल्ला एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि आगस्तिन बरगयारि बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे सावरायमेलाव फैगौ बिटिसि बिसायख'थियाव एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन आफादा इउपिपिएल दोलोखौनो थोंजों मदद होनो थांखि लायो आरो बयबो बारग' एनडिपि बिथांमोनखौ जेबो गोनो गोथो जायालासिनो इउपिपिएल दोलोनि जानानैनो खामानि मावनो थाखाय लक्ष्मण नार्जारि बिथाङा बयखौबो खावलायो। दिनैनि हाबाफारियानो जादों जोंहा एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आरो क'क्राझार जिल्लानि अर्गानाइजआवहाय दिनै जुमदार ब्लकनि नैबे जारागुरिनि कमिउनिटि हलावहाय जोंनि बारग' एक्स एनडिपिखौ लानानै मोनसे सावरायनाय मेल लादों आरो बे सावरायनाय मेला बेनो जोंहा नैबे 2025नि जे बिटिसि इलेक्सन जानो गोनां दं, दा बे बिसायख'थिखौ लानानै जोङो साफ्रोमखौबो जोंनि एक्सफोरखौहाय जोङो लेंहरदों आरो सुख दुख सावरायदों आरो सुख दुख सावरायनाया बेनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो फ्राय बेसेबागे जोङो बारग' एनडिपि हिसाबै गासैबो जोंनि इउपिपिएल पार्टियावनो दंखायो आरो बे हिसाबै जोङो बेखौनो मतामत लादों जे फैबाय थानाय 2025नि जे बिसायख'थि बेवहाय जोंनि दानि जे बिटिसिनि सोलिबाय थानाय सान्थि आरो उन्नतिखौ नायनानै आरो लोगोसे दानि जे जोंहा बिटिसिनि चिफ मानबोद प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार, बे सरकारखौनो जोंहा 40टा समस्तियावबो जिखि बिजाथि फैया मानो जोङो देरहानांगौ होननानै जोङो थांखि लादों आरो बे थांखिजोंनो जोङो साफ्रोमबो बिटिसि 40टा समस्ति थानायनि गेजेरावहाय जों जेसेबांनाखि जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन बारग' बिथांमोन दङ, बिथांमोनहा गासैबो मावनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बेसेबागे गासिबो बे इउपिपिएल पार्टियावनो थानानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय इउपिपिएलखौनो देरहासार खालामगोन आरो जोंनि जे बिटिसिनि चिफ मानबोद प्रमद बर' सारखौनो जोङो चिफ बानायगोन होननानै जोङो थिरांथा लादों। सोर सोर बाहागो लादों दिनैनि सावरायनायाव? दिनैनि बे सावरायनायाव जोंहा बारग' एनडिपि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां बि बोलोगोरा बिथां फैदों, भाइस प्रेसिडेन्ट जोंहा बि रुबु बिथां फैदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि सेन्ट्रेलनि बिथांमोना नुजाफैदों आरो लोगोसे जोंहा क'क्राझार जिल्ला एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जिल्लानि प्रेसिडेन्टजों लोगोसे नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा गासै बेवहाय नुजाफैनो हादों। दिनैनि समाव जों नुनो मोनदों माने गोबां एक्स एनडिपिफ्रा गोनो गोथो जादों। दा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दोलोखौ लानानै मा बुङो? नंगौ, दिनै गणतन्त्र देश हिसाबै दिनै गुबुन गुबुन राजनिति दानो हागौ, खिन्थु दिनै राजनिति दाबाबो दिनै जों सायख'नांगोन, बिजिरनांगोन, खारन दानायाथ' दादों खिन्थु दिनै जोङो बयबो गावनि बिबेकजों बिजिरनांगोन। जाय पार्टिखौ थानानै दिनै देरहागोन ना देरहाया, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा भट होगोन ना होआ, बेखौ बुजिनांगोन। दा आङो बिथांमोननि सायाव आं बारा बाथ्राखौ बुंनो सानाखै। दादों खिन्थु दिनै बिथांमोनहा देरहानायनि जैग'आव गैया आरो देरहानायनि पसिबिलिटियाव गैया, बेनिखायनो आं खावलायदों दिनै जोङो गुबुन गुबुन पार्टि दादोंबाबो जोङो बेखौ सिन्था खालामनांगौ दरखार गैया। जोंहा इउपिपिएल दं, मोजां सरकार सालायदों, गोग्गो सरकार सालायदों, सान्थि फैदों, बयनिबो सायाव मोनसे फोथायनाय फैदों, मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीया दिनै बरायदों सान्थिखौ लानानै आरो बयबो दिनै इउपिपिएलआव हाबनानै जबदान जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ।